खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। जराबादाव मा 32 सुरां मोसौजों लोगोसे सानै हमजादों। काछारनि लाइलापुराव हेर'इनजों लोगोसे सासे मणिपुरी स्मागलार हमजादों। गवालपारायाव पुलिस आरो डाकाती मोगा-मोगि, सानै डाकाइतनि जिउ खहा। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै उन्दै फरायसानि जिउ खहा। मागथाइगावआव गोजौनिफ्राय मोब्लिबारि आगजु गोग्लैनायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमोनांहोदों। 40 नं रौता बियाबनि सा 100निबो बांसिन सुबुङा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जराबादाव मा 32 सुरां मोसौ जब्द। सुरां मोसौफोरजों लोगोसे सानै सुरां फालांगिरिखौबो हमनो हादों। गंसे ट्राकनिफ्राय जब्द खालामनो हादों सुरां मोसौफोरखौ। आसाम पुलिसा गुवाहाटी नोगोरमानिनो साखाथियाव थानाय जराबादाव गोख्रों सिग्रोमनानै गंसे ट्राकजों लाबोखुमानाय मा 32 सुरां मोसौफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सुरां फालांगिरिफ्रा मोसौफोरखौ नुमुलुगेरनिफ्राय मेघालय जानानै बर्निहाटआव लांगासिनो दङमोन। नाथाय स्रोद सुलुंनि रिपर्ट बायदियै पुलिसा जराबादाव सिग्रोमनानै ट्राकजों लोगोसे मा 32 मोसौखौ जब्द खालामो आरो बेजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौबो एरेस्ट खालामो। मिथिनो हानाय बायदिब्ला हमजानाय सानै सुरां मोसौ फालांगिरिखौ आशराफुल आलम आरो जाकिर आहमेद होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि बेनि सिगां सोलिफु दाननि जागायजेननायाव जराबादाव मा 44 सुरां मोसौफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। काछार पुलिसा एन्टि ड्राग्स अपारेशन खालामनानै एबा ड्राग्सनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि हेर'इन जब्द खालामनो हादों। काछार जिल्लानि लाइलापुराव नाका चेकिंनि समाव गंसे ट्राकनिफ्राय जब्द खालामदों गोबांथार बिबांनि हेर'इन। रिपर्ट बायदिब्ला ट्राकआव मोनसे स्रोद चेम्बार बानायना लाबोखुमानाय हेर'इनजों आबुं मोन 60 साबोनि बाक्सुखौ जब्द खालामदों लाइलापुर आरो टलाइ पुलिसा। जब्द खालामनो हानाय हेर'इननि बिबाङा 900 ग्राम आरो बेनि बेसेना बाजाराव खमैबो 5 कौटि रां जागोन होननानैबो पुलिसा फोरमायदों। बबेखानि कौटि रांनि हेर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स स्मागलारखौबो हमनो हादों आरो हमजानाय स्मागलारखौ मणिपुरनि इस्ट इम्फल जिल्लानि थागिरि कुलकपुर इबां होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय लाइलापुराव हेर'इन जब्द खालामनो हानाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो काछारनि एसपि नामल महन्तआ लाइलापुराव थांनानै ड्राग्स स्मागलारखौ जेरा खालामहैयो, जेराव बे हेर'इनखौ नसुं रायजोनि मणिपुरनिफ्राय काछारनि गेजेरजों लाबोनानै गुबुन रायजोआव लांनो नाजादोंमोन होननानै ड्राग्स स्मागलारआ सिमान जायो। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय स्मागलारखौ टलाइ थानायाव दोननानै बांसिनै मिथिनो थाखाय गोख्रों जेरा खालामगासिनो। गवालपारायाव पुलिस आरो डाकाइतनि गेजेराव मोगा-मोगि। थांनाय हराव गवालपारा जिल्लानि आगियायाव पुलिस आरो डाकाइतआ मोगा-मोगि गावलायदों। बे मोगा-मोगि गावलायनाय जाथायाव सानै डाकाइतनि जिउ गोमायो। बेजों लोगोसे बै सानै डाकाइतनि गोथै सह'जों लोगोसे गंनै पिस्तल, माखासे गोगो गुलि आरो गंसे कारखौबो पुलिसा जब्द खालामनो हादों। पुलिसजों मोगा-मोगि गावलायनाय जाथायाव जिउ गोमानाय सानै डाकाइतखौ मस्ट वान्टेड उमर काफा आरो शेख फरिदुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे मोगा-मोगियाव आगिया पुलिस थानानि असि मनज कुमार दासआबो जोखोम जायो। बेनि अनगायैबो सानै पिएसअआ एसे जोखोम जायो। बे जाथायनि बागै गवालपारानि एसपि बि राकेश रेड्डीआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गवालपारानि 19 नं राजा लामायाव डाकाइतनि हानजाया डाकाति खालामनो थियारि जानायनि बागै खौरां मोननायनि उनावनो जिल्ला पुलिसनि क्राइम ब्रान्चनि एडिशनेल एसपि ऋतुराज टलेनि दैदेननायाव आगिया पुलिसनि टीमा राजा लामायाव सिग्रोमदोंमोन। बे समावनो गंसे कारजों फैनाय सानै डाकाइतआ पुलिसखौ गुलि गावनानै खारलांनो नाजायो। नाथाय बै सानै डाकाइतखौ हमथाना लाखिनो थाखाय पुलिसा गारिखौ डाकाइतनि गारिजों सौवो। जाउनाव सानै डाकाइतआ गारिनिफ्राय ओंखारनानै हाग्राजों खारलांनो नाजानायाव पुलिसा गुलि गावनो गोनां जायो, जेराव मस्ट वान्टेड डाकाइत उमर काफा आरो शेख फरिदुल इस्लामआ जिउ गोमायो।
रिपर्ट बायदिब्ला पुलिस आरो डाकाइतनि हानजानि गेजेराव खमैबो 20 मिनिट सम गावलायनाय जायो। ओरैहाय गोब्राब जोखोम जानाय सानै डाकाइतखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा सानैखौबो थैबाय होननानै फोसावो। बबेखानि सानैबो डाकाइतआ जाथायसालियावनो जिउ गोमादोंमोन जानांगौ होननानै सन्देह खालामनाय जादों। सिमांखौ जाफुंसार होनो थांनानै गिदिंबोफिनासै सानै उन्दै बैसोनि फरायसा। रायजो सोरखारा बानजायनाय खेल महारनाव बाहागो लानो थांनानै गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जिउ गोमादों सानै लाइमोन फरायसाया। दिनै फुङाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पलासबारि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय तिनिआलिनिफ्राय बरिहाटसिम खेल महरनाव बाहागो लानो थाखाय सानै उन्दै बैसोनि फरायसाया AS25T6893 नम्बरनि पालसार बाइकजों थांबाय थानाय समावनो गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव मोगा-मोगि जाहैयो। जोबोद गोख्रैथिजों थांनाय सानै उन्दै फरायसाया गारिखौ सामलायनो हायैयाव लामा सेरनि मोब्लिब खुन्थियायाव सौग्रावहैयो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानैबो लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो। बबेखानि लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ बटियापारानि आमलान ज्योति दास आरो मनियारिनि चन्दन आली होननानै सिनायथिनो हादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव अख्रांनिफ्राय गोग्लैदों इलेक्ट्रनिक आगजु। समबार हर समाव गोग्लैदों बे मोब्लिबारि आगजुआ। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाटा पुलिस थानानि बेन्दोंआव गोग्लैनाय मागथाइगाव गामिनि माइ दुब्लियाव अख्रांनिफ्राय गोग्लैनाय मोब्लिबारि एबा इलेक्ट्रनिक आगजुआ ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोखौ सोमोनांहोनायजों लोगोसे समखिखांहोदों। मख'नो गोनांदि गोजा लाइट जोंबाय थानाय इलेक्ट्रनिक एबा मोब्लिबारि आगजुनि सायाव मेड इन कोरिया लिरनाय दं होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जाथायसालियाव साबकाटा पुलिस थानानि बिबानगिरिया नुजाहैनानै जाथायनि सायाव नायबिजिरो आरो जेबो गिनांगौ गैया होननानै फोरमायो। आथिखालाव नायबिजिरनो थाखाय साबकाटा पुलिस थानासिम लाबोनाय जायो आरो लाबोनानै नायबिजिरनायखौ जागायो होननानै फोरमायथिदों। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय गासैबो राजखान्थि हान्जाया गाव गावनि दोलोखौ लानानै गोख्रों खालामनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे समावनो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोनसे गेदेर खहा जानायखौ नुनो मोन्दों। 40 नं रौता एलएसिनि सिङाव थानाय गेलाबिल प्राइमारिनि नलबारि गामि आरो बर'बाजार प्राइमारिनि सिङाव थानाय जारगाव आरो बाङालिगाव गामिनिफ्राय गासै 100निबो बांसिन सुबुंफ्रा इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनैनि थाखाय माजबाद समस्तिनि एमएलए चरण बर'नि नुजाथिनायाव बिपिएफ दोलोआव लोब लोब फैनानै जयेन जाहैयो। बिपिएफ दोलोआव बिथांमोना हाबनानै बुंदों दि आथिखालाव इउपिपिएल हान्जाया बिसायख'थिनि समाव गोदै गोदै राव बुंनानै गिदिर गिदिर सिमां दिन्थिनानै दिनै रायजो राजाफोरनो जेबो मोनसे मोजां खामानि मावनानै होनो हायाखै। बिथांमोना खोथा होनाय बायदि जेबो मोनसे खामानि जाफुंसार होनो हायाखै। बेनि अनगायैबो बिथांमोना बुंबावदों जोंखौ सोरबा बिपिएफ दोलोनि सोद्रोमाया लिंनानै जयेन खालामाखै। जों गावनो गोसो जानानै आरो बिपिएफ दोलोनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयेन जाफैदों होननानै गोख्रों रावजों बुंदों गामिनि रायजो राजाफ्रा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।